गोजोन खौसेथि आरो हारि माहारि जौगानायनि थाखाय BPF राजखान्थि दोलोनि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। दिनै क'क्राझार जिल्ला फटबरजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म सेवाश्रम धामनिफ्राय हानजा सुरनाया जागायजेनो। गोबां जाथि माहारिफोरनि नुथायजों गार'पारानि गेवलां गेलेग्रा फोथाराव BPF राजखान्थि दोलोनि गोजोन खौसेथि आरो जौगानायनि जुनै गाजा गोमजायै हानजा सुरनाय आरो सुबुं सांग्रांथि जथुमा हाबाफारिया जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिजों लोगोसे MCLA देरहासार बसुमतारी 2 आरो 3 नं पर्बतजरानि MCLA मुनमुन ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गोबां रायजो राजाफोराबो दिनैनि बे हाबाफारियाव दोलै नोगोरै ओंखारबोनानै गाजा गोमजायै मेलखौ जाफुंसार खालामो। फटबरजरावहाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मा उद्देश्यनि थाखाय बे हाबाफारिखौ लानो? गोजोन खौसेथि आरो जौगाथिनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों। दिनै जों नुनो मोनदों जे BTC ओनसोलखौ उन्नति खालामनोबा खौसेथि लाबोनोबा गोजोन बोथोर लाबोनोबा हाग्रामा महिलारिनि दरकार, BPFनि दरकार। BPFनि सायाव रायजो राजाफ्रा बिश्वास आरो आस्था दङ। बेखौनो दिनै जोङो नुनो मोनदों। धन्यबाद होयो रायजो राजाफोरखौ। दिनै बेनो प्रमाण जे पर्बतजरायाव न'खरफ्रोमबो न'खर BPFनि अनसायगिरिफोर, BPF मोजां मोनग्रा रायजो राजाफोर दङ। दा बायद'आव बेवहाय बेसेबांसो सुबुंफोरा बाहागो लागोन बे रेलियावहाय? सानथ्र' हायो। फैबाय थानाय समाव BPF खुंथाया गोहोआव फैबांगौ आसा खालामदों नामा बे रायजोफोरनि गेजेरजों? रायजोफोरा BPF आरो हाग्रामा महिलारिनि सायाव आस्था दङ। दिनै प्रमद बर'आ जि स्ल'गान होदोंमोन परिबर्तननि स्ल'गानखौ रायजोआ ओरैबायदिसो लुगैदों जे दिनै UPPLखौ नाख्लायफिननानै UPPLआ जि थगायदों रायजो राजाखौ, थगायनायनि जुनै UPPLखौ नाख्लायफिननानै हाग्रामा महिलारिखौ प्रतिष्ठा खालामफिननो रायजो राजाफ्रा दिनैहाय जानजि खाफ्रादों। दिनै जे बायदियाव मोनसे दिनै हाबाफारि लादों UPPLनि मानसिफ्रा दिनै BPFनि प्रग्रामाव मानसि बिदि प्रग्राम लाबाय थायो बिसोरो बिनि थाखाय मा बुंनो सानो? खालामनो रायजोखौ थगायनायनि माबा षड्यन्त्र खालामदोंलाय बियो। बबेबा कमिउनिटि हलाव रायजोखौ लिंहरनानै थगायनो नागिरदोंलाय बिसोरो। बेसो माबानि UPPLनि परिबर्तन। मानिजाथाव आफादगिरिया दिनै पर्बतजरानि रायजो राजाजों नुजाथिगोन आरो पर्बतजरा समस्तिनि जिथु रायजो राजाफोर बिथांमोनजों सुखु दुखुनि बाथ्रा रायलायगोन, मोजां गाज्रिनि बाथ्रा रायलायगोन आरो दानि सोलिबाय थानाय राजनितिक माने आबहावानि सायाव रायजो राजानि खाथियाव बिथाङा गोबां बिबुंथि लाखिगोन आरो पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजाफ्राबो दिनैनि दिनाव दानि परिबर्तन जिथु अकर्मण्य सरकार माने खुनु खामानियाव गैयै सरकार, बे सरकारनि सायाव जिथु खुद्रिनाय रायजोफोरखौ जिथु थगायजानानै रायजो राजाफ्रा जिथु मोनसे खुद्रिनाय, बे खुद्रिनायखौ दिनै स्पष्ट भाबै राजुवा भाबै रायजो राजाफ्रानो गावसोरनो ज' ओंखारनानै बे माने रेलियाव लोगो लानानै बेखौ माने फोरमायगोन आरो। सार नैबेयाव प्रमद बर'आ जे इलेक्सननि आगोल बुंदोंमोन BTCखौ सुइजारलेण्ड बानायनो होनदोंमोन। दा बे खेत्रआव नैबे पर्बतजराव जौगानायखौ नुनो मोनाखै सार, बे खेत्रआव मा बुंगोन? बेथ' रायजो राजानि खोथा। रायजो राजायाथ' नुगासिनो दं सुइजारलेण्ड ना बै समनि माने BTC आगोलनि सरकारा बानायनाय जिथु लामा दंग' बान्दो बाला माने जिथु अनुस्थान प्रतिष्ठान बेखौनो दिनै बिथांमोना सुथेनायनि खामानि आरो रं फुननायनि खामानिनि बादै रं सुनाय माने फुना होमबा बे फुननायनि खामानि मावनानै बिथांमोना दिनै साब्बासि लागासिनो दं। जेबो गैया, बेखार। दिनै सार पर्बतजरा एरियायाव जोंनि एरियायाव मोनसेबो बेंक गैया बा बिदिनो CSP जों सलायगासिनो दं। बेनि थाखाय नोंथाङा माबा बुंनो सानदों नामा? बेथ' माने अनुस्थाननि खोथा, अनुस्थान प्रतिष्ठान फैनांगौ। दा जथेस्थ' लेनदेननि खोथा दङ।
आरो पाब्लिक ट्रेन्जेकसननि खोथा दङ आरो पाब्लिकफोरनि जिथु माने बिथांमोननि जिथुनाखि खामानि एरिया हिसाबै बेवहाय जिथु बेफार बानिज्य लन लेनदेननि अनेक खामानि जायो बे हिसाबै दिनैनि दिनाव जायफोर रांखान्थि अनुष्ठानफोर दं इक'नमिक जिथु माने प्रतिष्ठानफोर दं बेंक अनुष्ठानफोर दङ बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोजों खावलायो बिथांमोना पाब्लिकनि इन्टारेस्टआव इन दा ग्रेटार इन्टारेस्ट अफ दा इन्टायार पाब्लिक परबतजरा बिथांमोना जाहाथे बेवहाय बेबायदि बेंक